हेलो गुड मर्निं लोगोफोर आंनि केबीव्लग चेनेलाव बयखौबो खुलुमहरबाय। आच्छा मोनसे खोथा लोगोफोर, आं दिनै मोनसे गिथाव बाथाव दाउ देरनायखौ आं नोंसोरनो खिथानि लोगोफोर। 4 मासल' जादों बिदिना बेसेबांबा जागोन आरोना 4 मासनि गेजेराव देरनाया, माने फिसानिफ्राय फिसा फेदेरबोदों आरो लोगोआ। दा बे दाउखौ दिन्थिगोन आं नोंसोरनो लोगोफोर। बयलारसो हा लोगोफोर, होमबा नायलांदो नोंसोरो लोगोफोर। नै बेनो दाउआ, बेनो मबाइलाव फिसा नुदों ने, बेखौ माने जागोन जाहैबाय। माने आंबो बायगोन, माने आंनि नङा लोगोनिसो। बेखौ माने खिथागोन आरोखि ना, मबाइलावसो फिसा नुदों। नैबेनिफ्राय एसे देरसिन जानायखौ फिदोंना लाबोनानै मासे दंबावो, मासे बबेयाव थाङोथाय। दा बिदि फेदेरै फेदेरै बेबायदि जाबाय आरो आं। र' सिखारहोनि बिलाइ एकदम लकेल साइस नुगोन आरो ना, माने लकेल नङा बियो, बयलारसो बियो हा। आरो नै खिथुआव खि जाजोबलायबाय। ओइ देन्जार गिदिर नुखायोना लोगोफोर। बयलार माने 4 मासनि गेजेराव बेबायदि देरनांगौआ मामुलि नामा दाउआ लोगोफोर। जेबो होआखै हो, बेनो खालि जों जानाय ओंखामखौ होयो आरोना। ओंखामखौ जायै जायै बिदिनो देरबाय आरोखि दाउआ। मासेया नैबेलाय, नैबे बेनि लोगो आरोना, बेलाय बेनो दाउआ। नैबिसिनि बे आजामनि सिथारग्राया ह'बले खुख्रि लाना फैखाबाय। उग्गु होनो बेखौ, उग्गु। गोर गिदिरखा आरोना, हमजायोबो गोमोनथारनो। बेखौ सिथारा, बेखौ गिथाव बाथाव आरोना। दा बेखौ सिथारसिगोन आरोखि ना। नों जाना जाया बेखौ आदा? ओइ नों जाना जाया? हे? मेजेम अभार जाबाय। फाग्ला बायदि गिथाव बाथाव दाउ, 4 मासनि गेजेरावनो बेबायदि। दाउ बिगोमा नैबेनो, ओरै फैब्रा एसे रायज्लायफैदो। नैबे हिनजाव, बे फिसाला। नों जाना जाया आजा? खिथादोब्रा दे। मैद' खालागावनि ओरै खोला फैनांगौ, आइथ'जों नांजाबनाय। बुथारबाय, खुलुमना बुथारनांगौरा। लावबाय गैला, इलेले होनबाय। खय केजि जागोन नोंबा नोंथां? 8 केजि। 8 केजि जाहैगोन ना। ओमफ्राय बेसेबां फवा फानगोन नों? हो? थैबावाखै नै दाउआ, नायनाय। आइया खारबावबायसो हनै। दासो गोगोमाव नांदों। ओमफ्राय बेसेबां फवा फानगोन होनदां? 100। नै दाउ बयलार सिथारदों, बेखौनो भिडिअ खालामदा इउटुबाव हगारना। मानै 100 थाखा फवा आरोना। इलेले होनबाय बेनो दाउ बिगुमाया। 100 थाखा फवा जाहैदों, माने लकेल बायदि जाबाय नालाय। दाउ बयलार 80 थाखा, बेहा लकेल बायदि जाबाय नालाय 80 थाखा फवा आरोखि। थिगैनो जादों। दे नोंनि नामा मा नाम? खिथाद'। मा नाम? हे? खिथादोब्रा, दा मबाइलावसो नुगोन ना, मबाइलावसो नुगोन। खिथाद'। खिथा, मबाइलावसो नुगोन ना। खिथाद'। होद गावहा रायलायबोब्रा। गोदानसै अरजाया 4.5 केजि जानायनि माने सावनानै एसे फिसा नुबाय आरोना, गोदाबासो ओंखारसिगोन बेदरा।
आसलफ्रा बेदर लाग्राफ्रा आं भुटान सिमानो दिखिबोना गेजेरानो नै दाउ खाथियाव थाथारनायावनो लाजोबनानै होना होआ दा ब्लक खालायहरगोन आङो मोदोम मासि हाराजों लगायदोब्रा बिदि गैया अजन दंथ' माथो मेजेम गैया होननाया गैया हारानै गिदिर दोननांगौ हाराखौ बनद बिखाखौ सोनांगौ बेखौ थांथारा आदा खिसि लांनांगौमोन थाग थिगथ' ओइ दरसे बारा हर दाउ बिगुमाया नै बेखौल' मोनजासिगोन आथिं गांखं खालि बेखौल' मोनजासिगोन दाउ बिगुमा नैबेनि बेनो माबा बयलार लाग्राफ्रा नै दामा दामि सारिगिदिं आंबो लाबाय सानैल' फवासे भिडिअआ बेखिनियावसो दोनथ'नायसै बाय बाय